लाव जा फान्थाव जा बोसोरै बोसोरै बारायलांबाय था जोंहानि मोसौआ। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे मरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोना बे इसोरनि उनाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनैथ' बैसागुआनो जाबाय लोगोफोर, नङा होमबा? दिनै सुरु जाबाय आरो मोसौ सुंखायनायनिफ्राय लानानै। ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबा जाबाय। थिगसे गगा मोनदों लोगोफोर, माथोआ एकदम हब्रा हब्रा जाजोबथारदो, रायलायनायावबो बिराद खस्थ' मोनदो आरो जियानो जादोला नायलांबाय थादों होमबा लोगोफोर। गुजुनाया बारा जादोंलै मामि। आग्लासो लोगोफोर, नै मालाखौ सुखांबाय आरो बेयाव माने लाव फान्थाव हालदि ओमफ्राय दिग्लिलिटि मालाया नैदि फिसा फिसा सुबाय आरो ओमफ्राय इखौ दैमायाव लांसिगोन दायो मोसौखौ सुंखायनो। ओमफ्राय लांनानै माने बेलेगजों सोलायनानै लाबोफिनो लोगोफोर। ओइ थांना होबा आलौ नङा इयो। ओमफ्राय दै खावसेखौ सारनो दोनबाय, बेखिनिखौ माने आग्लायनायखौ दैयाव सारो लोगोफोर। ओमफ्राय जों गोदो माने बे दैयाव सारनायखौनो हमथा हमथा खर' लोबोमोन आरो। दानि जुगावलाय बहा लोबबावनोसै, दानि जुगाव लोबनोनो थांला बिदिखौ, सेम्पु साबोनजोंल' लोबग्रा जालांबाय। ओमफ्राय नैखौ दिग्लिलिटि होनो लोगोफोर, नै नोंसोरनिखि मा होनो? जोंनिखै दिग्लिलिटि होनो। ओमफ्राय नैखौ दांग्रिखब होनो। माथ' हो बांग्रि नै आंनाबो जायासै होननाया बांग्रिखब। हो जों गामियाव खुन्थामारे बांग्रिखब गैया, ओरैनो होयो थुखैयो। हस्सा बेथै आङो नैबे नङाबानो मोसौ सुंखायनाय जाया आरो लोगोफोर बैसागुआव। बेनो जाबाय दिग्लिलिटि आरो। नोंसोरनिखि मा होनो? जोंनिखै दिग्लिलिटि होनो। ओमफ्राय नैयो जाबाय नैयो जाबाय बांग्रिखब आरो लोगोफोर। नै इफोरबायसा नै बिबारसो दै लोगोफोर, नै बि नङाबानो माने मोसौ सुंखायनाय जाया आरो। ओमफ्राय इखौ माबायो थुना दोनो आरो न'आव इगनजों। हो बांग्रि लाव जा फान्थाव जा बोसोरै बोसोरै बारायलांबाय था जोंहानि मोसौआ ना मा होनोमोन लोगोफोर? न'आवनो होनखाहरबाय आरो जोंफोर दा दैमायाव थांनो मोनाबो जानो हागौना। लावखा बांनाखा बोसोरे बोसोरे बारि जा इदि होनोना हारसाफोरा। ओमफ्राय बर'निबा मा होनगोन? लाव जा फान्थाव जा बोसोराव बोसोर बारायबाय था। गथ' गथाय लारि लुरि फैबाय नै मोसौ सुंखायनायखौ नायनो। बोसोराव खनसे नुनाय जायो नालाय नुफेराबो। लावखा बांनाखा बोसोरे बोसोरे बारि जा, बिमा गायदे बायदि दा जा। लागाव दै सार, दै दै ओरै खारलांबाय मासे। मासेया थाबबाय, हाबनो बादो बोना हो आबा, बोना हो। बारायबाय था। ओइ नै सारना नाङा बाबा, सारथ' नाङा, हुरा होमानो नोङो एसे। एम्फौ गिटार हेसथ' एम्फौ मा एसे गिदिरमोन इसोर, आथिङावनो मानखोदो। जोनायबा मा जागौमोन? इनिबा मा जोगोन दै मामि। हाबाखौ सिखायना लायाबा देनां इयावनो बावगारलांगोन नियम खान्थिफोरखौ मिथिगौ। ओइनो गलांजोब्बाय मालाया। थिखां गलांजोबनोसै, मावदावनांगौ। ओमफ्राय फागाखौ लाबोआ इयावनो दोन'। मोसौखौ सुंखायनानै फैबाय आरो ओमफ्राय फैनानै
नै खिरखायाव लानाय दिग्लिलिटि बांग्रिख बिखौ माने माला सुनायखौ न' गावबा गाव रुमफोराव एथेबनानै दोनसिगोन आरो ओमफ्राय मोसौ गलि ओमफ्राय सालखुन्था ओमफ्राय लामा इफोराव आलायना दोनसिगोन आरो लोगोफोर दाना नै लामायाव होसिगोन आरो लोगोफोर मालाखौ दोंसे माबा जरासे नियम खान्थि बायदियै नोंसोरनिखैसो माबायदि नियमफोरा जोंनिखै नै लामायावहाय बिदि गन थुनानै होयो आरो नैखैजाबो ओजों साइड लामायाव मोननै होयो माने बाथौआवबो होबाय मालाखौ लोगोफोर ओमफ्राय माने गासिबो रुमफोराव मोनफा होसिगोन आरो नोंसा माबायासै बानायखांबाय बबाव थुखैनायनिलाय नोङा ना होमबा नियमा जायासै नियम खान्थि बायदियै दैमायावसो जायो मटराव थुखैनायखौ दा मानिलाना जुगा सोलायबाय होनलाय साल खुन्थायावबो होबाय नै लोगोफोर ओमफ्राय नै बिदि बाख्रियावबो होबाय मोनसे ओमफ्राय आरो दंखलावबो होबाय गासैयावबो होजोब्बाय आरो बैसागु बोथोरावथ' जेबो दानाय लुनाय खामानियानो बन्द' जाथारो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो मैगं खानो थांनानै मना लाखानानै मा मैगं मोनबोयो नायलांबाय थाबानो जाबाय होमबा सावरि लिंलायदो नै लोगोफोर बेसर खानाया माने लोगोफोर बेसर गहेरा रज'नाय दंमोन आरो ओमफ्राय बिखौनो खानो ओरै होननानै माबार जोङो फैबाय नै आइदैहाय हरै सिजोबलाय नै आइ बिखुमजो रांगावलियाबो दहाय फुङावनो खाफैदो मनासे मोनबाय खोमा अमानोसो खादो जोंहा अमानो खादो होनलायबावो खागोन अमानो आंखाल गैया नानि दाउ ओमफ्राय हाब्रुआबो नै ग्लेब इयावनो बापरे जि रोजाथारमोन गेसें जालायलांबायना मैयाथ' खम रोजामोन इयो इमाखाया एकदम माबा खायमाल' जालायदो नै लोगोफोर नै मोसौ सुंखायखांनानै जानो होननानै गाइखेर दै बानायदोंमोन आरो ओमफ्राय नै इफोरबायदि दै जाजोबदो आरो मा कारनाव इदि जाखो हमनानैनो मोनासै नै सायावल' माबादो गाइखेरा सायावल' दङ ओमफ्राय बाखिया दै गोजा आरो नै माबोरै इदि जाखो फुयामाव दोननायखाय जादों खोमाहाय नै खिथाहरदोंमोन लोगोफोर नै एसे मोजां गाइखेर गोखै बानायदोंमोन मोसौ सुंखायखांनानै जानो होननानै ज'हैनो ओमफ्राय नै लोगोफोर बेफोरबायसा जादों आरो नै खावसेया माने दै गोजा ओमफ्राय सानैखिनियाल' गाइखेर दाखायानो इदि जादों आरो लोगोफोर गाइखेर मैखि बानायनायानो मानोबा दै गोजा जाजोबदो फुयामाव बानायनायखायसो जादों ना मादों हमनानै मोनलायलांला ओमफ्राय मोनजायासै लोगोफोर गार'नांसिगोनसो गाज्रि जाजोब्बायना बियो न'नि लकेल गाइखेरानो इफोरबायसा जादों आरो लोगोफोर दिनै बैसागोनि मुङाव मोसौ सुंखायखांनानै मा ओंख्रि संगोन नोंथांमोननो एसे शेयार खालामना होलांनोसै ना मा होनो मिरामिसनि थाखाय जिंखाजों आलुजों मोनसे संनोसै आरो लोगोफोर अमा बेबुबो आरो लोगोफोर ओमफ्राय आङो अमा बेदर जाया नालाय आंनि थाखाय नै ना आरो ओमफ्राय इखौ फ्राय खालामना लानोसै आङो माबा गिसि जाबाय थाया आरो होननानै ओमफ्राय ओंख्रि रोसिथ' दंखाजोबो नालाय बेनिफ्राय नाखौल' माने फ्राय खालामनानै दोननोसै आङो बोराया आंनो अननानै मासेल' लाबोदोंमोन दै लोगोफोर ओमफ्राय बाखियाथ' माने अमा बेदर जायो नालाय ओमफ्राय इखौ माने स्रेम एवनानै लानोसै आङो ओंख्रि रोसि दंखायो जिहेथु अमा बेबुखौबो सुना लाखाबाय नै लोगोफोर दिनै माने अमा मेजेम जाबाय थाया आरो होननानै बेबुखौनो माने बिजावजालिफोरा जानो होननानै बिहरनायखाय बेबुखौ दा लाबोदो आरो ओमफ्राय इखौ बेसरजों संनोसै आरो लोगोफोर नै सुना लाखाबाय रेडियै ओमफ्राय बेसर दोंनैसो होनानै दहाय जों बेसर खाहैनाया बेखौ माने दोंनैसो होनानै एवनो नागिरदो आरो नायाबो बिदै दंलायहाय नै लोगोफोर जि सुन्दरिखा स्रेम एवनानै लानोसै बिदै दंलायो नै जि मोजांखा दाबायदियाव जि बिदै जायोना लोगोफोर नै नाया बरिया नुखादों नै नाखौ एवखांना लाबाय आं बरिया एखे लोगोफोर ओमफ्राय नै सामब्रामखौ होना हरखाबाय आरो अमा बेदरखौ बेयावनो एवनोसै ना एवनाय जायगायावनो
ओमफ्राय नै अमा बेदरसो दै लोगोफोर ओमफ्राय मस्ला मस्लि उननायखौ उनावहाय होसिगोन दा एसे एवद' लानोसै बेखौलाय माथो खिथाबाय थानो नङा होमबा लोगोफोर बयबो रोंखागौ अब्लाबो एसे खोन्थाना होबाय मोजाङै एवफ्राम लानोसै गगा मोनबाबो जानायखौ गारा होननाय बायदि आरो लोगोफोर बिराद देहायाबो गाज्रिथार गगा मोननानैनो अब्लाबो माने जानायखौ गारा आरो नै बिजाव गैला थालिर थाइनै होफैलायबाय आरो जाथो होननानै दाखालि माने ओंख्रि जानो होननानै लाबोदोंमोनहाय लोगोफोर ओमफ्राय गोमो नुनायखाय ओंख्रियाव साद जाया आरो होननानै बांद्राय राद्रायबाथाय माने साद जायाना ओंखायनो माने फोमोनना दोनदों आरो ओमफ्राय दिनै मोनबाय बेखौनो माने बिजाव जायलाय जाथो होनना फैदों जि साफा सुन्दरि नुबाय नै लोगोफोर मेजेमा ओरैबायसा सेरख'नाय बायदि गदो नै जि मोजां गोनांखा बेदर एवफ्रामनाया जाबाय नै लोगोफोर आंना ओमफ्रायो मा होनो बेसरखौ होना हरनोसै टेस्टि लागाव जानांगौ बैसागोनि मैगङा रेबलांजोब्बाय नै लोगोफोर ओमफ्राय दै एसे होस्रोना होनोसै बेदर बुस्थुखौ आरो ओरैनो फ्राय जानो मा होनो जानो बोरैबा नाङोना ओंखायनो माने दै एसे होनानैसै ओरै फै बाबा ओरै फैलाय लाबोनायखौ साला मा एसे अखा जादों इयो बेटाफोरनि गेलेनाय लोगोफोर नायदो नै खानस्रि मासे हमना लाबोनानै सफाजों खोबनानै जि इन्टारेस्ट आरो बिराद मोजां हाबाखौनो गेलेनाय बायसा मोनदों आरो इसोरो मायो निसान दे हमनाङा आखाइजों हमनाङा बा इयाना नायनो फैनायल'थारहाय गोनैया नै आदासो नुगोन नै मोनबायबो लोगोफोर नै अमा बेदरजों बेसरजों बरिया गोथाव नुखाबाय नै ओमफ्राय ओजोंहाय गाइखेर सायाबो ग्लब आरो साहा एसे लोंना लाग्रोनोसै बेसरखौ आलदाय माने मोनसे एवबावबाय आरो लोगोफोर मिरामिसनि थाखाय आइमोना बेदर जायानो जिहेतु ओमफ्राय मा होनो आंबोथ' जाया नालाय लोगोफोर ओमफ्राय आंबो जाफानोसै आरो ओमफ्राय नैजोंहाय आरो जिंखाजों आलुजों मोनखांबाय आरो मिरामिसानो बेबो ना सा होआखै जेबो सना फै आबा फै आयै जिउ आंनि गथ' गथाय गाबसाव खुसाव जालायनाय भिडिअ बानायनाय आंनि मा जाखो आबा ओइ सना दुदु जागोन दे मादै आं मा संदों ना मा जागोन आरो बेटा बेटिफोरजों ओंखाम ओंख्रि संबा गावसोरासो आथुर जायो बिमा नागिरनाय दुदु जानो नागिरनाय दा बुंसै आरो भिडिअखौनो मोजाङै गोसो मथे माने फ्रिखौनो लानो मोना होननाय बायदि आरो ओइ आइ सना